हेलो फ्रेंड्स नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव बरायनाय थाहरबाय नोंथांमोना टाइटेल आरो थाम्बनेलखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ दिनै जों मानि सायाव रायज्लायगोन दा दि ससियेल मिडियायाव गोबां भाइराल जागासिनो दंना दावराव दावसि बिनि सायाव आं फंनैसो बुंनो सानदों सिगांग्रो नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै लाग्रोदो सासे सिख्लाया माने मोनसे भइस रेकर्डिं खालामनानै शेयार खालामदों बेवहाय जोंनि नामबो लाफादों हेलेनानि नामबो दं आंनिबो नामबो दं थिग दं सोरबाया जादों भाइराल भिडिअ हा सोरबाया जादों बेवहाय जोंनि समाजाव आफादफोर दं गोबां आफादफोरनि मानसिफोर दं बिसोरो जाय भाइराल भिडिअ जादों बिसोरखौ हम बिसोरखौ साजा हो मा साजा होनांगौ साजा हो जोंहा बुंनांगौ जेबो गैया बाट बे मोनसे भइस नोटआवहाय उइदाउट एनि माने प्रुफ माने जेबो मिथिया गारा नोंथांमोना दि जोंखौ इसेबां गाज्रि रायगासिनो दङ इसेबां कमेन्ट होगासिनो दङ बे मोनसे भइसनि थाखायनो बे सिख्लाया सोरजों बेखौ मिथियाखै दासिमबो नाथाय बे सिख्लाया जोंनि नाम मेनसन खालामदों आरो बे बुंदों माने जेनेबा उमुगा उमुग मिथिंगाया उमुग ओमफ्राय हेलेनाना दङ बिदि बेबायदि नोंथांमोनाबो जेबो मिथिया बिसोर डिसकास खालामदों ओमफ्राय बे खोथाखौनो लानानै नोंथांमोना जोंखौ एसेबां गाज्रि कमेन्ट खालामदों माने थानो हायै बायदि कमेन्ट खालामदों आरो नोंथांमोना जोंखौ जुदि माबा मोनसे मा होनो प्रुफ मोनदोंबा दा जों बेबायदि आखुनि मानसिबा जुदि जोंखौ बेबायदि आखुआव नुदोंबा नोंथांमोना जोंखौ हम साजा हो जोंहा बेयाव जेबो बुंनांगौ खोथा गैया नाथाय दिनै माने सामान्य उइदाउट एनि प्रुफ मोनसेल' माने बेबायदि खोथायावनो जास्ट सोरबा डिसकासनावनो जोंखौ माने बेबायदि गाज्रि कमेन्ट हरखो बेखौसो जों दा दुखु मोनदों नोंथांमोना मा रावबो बिब' बिनानाव बिमाफोर गैया नामा जों नोंसिनि बिनानावफोर जाया नामा नोंसिनि फिसाजोफोर जों जाया नामा नोंथांमोना जोंखौ इसेबां गाज्रि कमेन्ट हरगासिनो नोंथांमोननि थाखाय जोङो नंखाय खोथानि थाखाय जों बेबायदि कमेन्ट खालामजानानै रायजानानै जों बेसे दुखुआव दं नोंसोर मिथिगौ ना नोंसिनि थाखायनो दिनै जोंनि फेमिलि जोंनि न'खर बेसेबां स्ट्रागल खालामनांगौ जादों नोंसिनि थाखाय जों दिनै उन्दुनो हाया नंखाय खोथानि थाखाय उन्दुनो हाया आरो नोंथांमोना बुंदों माने नंखागौ बे ओंखायनो दासिमबो क्लेरिफिकेसन भिडिअ लाबोनो हायाखै होननानै नाथाय बे नंखाय खोथानि थाखाय जों मा खारनाव क्लेरिफिकेसन भिडिअ लाबोनोमोन मा खारननि थाखाय जों क्लेरिफिकेसन भिडिअ लाबोनो मा खोथा जाखो बियो नोंथांमोना मा नाया नामा मानसिया माबायदि सिनाया नामा जे जुनथु भिडिअआ हेलेना नंखायानो अलरेडि मिथिखानाय जाय भिडिअखौ नायदों बिसोर मिथिखानाय जे हेलेना नङा बे भिडिअखौ दिनै माने फेक एसेबांसो भाइराल खालामखो सासे नङै मानसिखौ माने सान हर नोंसोरो उन्दुनो लोंनो ओंखाम जानाय खालामगोन बिसोरनि फेमिलियाव सान्थि खालामगोन नोंसोर जुदि इसेबां अनोबा हारिखौ सानोबा नोंसोर माने गावनि हारिखौ फानगासिनो दङ नोंसोरना मा एसेबो साननाय मेन्टेलिटि साननो हानाय जेबो गोहो गैला नामा नोंसिनावहाय नोंसोर जोंखौ इसेबां गाज्रि रायदों मा रायदों बे खोथाया जोंनाव इसेबां हरसे सानसे जोंखौ मेन्टेल सोरबा जुदि स्ट्रं माबा सुइसाइड जानो हागौ बेखौ सानदोंना नोंसोरो फेमिलिनि खोथा सानदोंना जुदि हेलेनानि खोथा सानदोंना हेलेनाया बेसे मोजां मानसि बेसे मोजां आर्टिस्ट बेसे डिसिप्लिनाव बे खामानि मावगासिनो दं थेवब्लाबो नोंसोरो मोनसे नंखाय भिडिअ नङैखौनो फेक भिडिअखौनो बेबायदि भाइराल खालामनानै जुदि नोंसोर हेलेनाखौ थानो हायो जेरावबो थानो हायो सोबखाय खालामदोंना नोंसोरा जेबो गियान गैया स्प्रेड खालामदों जों मिथिया नाथाय दा भइसनि थाखायनो बे भइस रेकर्डनि थाखायनो जोंनि लाइफखौ अलरेडि डेमेज जाबायनो होनखाबाय मानोना नोंथांमोनाबो सोरबाया ट्रास्टबो खालामनाय नङा प्रब्लेम गैया सोर ट्रास्ट खालामा बाट जाय सिख्लाया बेबायदि रेकर्ड खालामनानै शेयार खालामदों बे सिख्लाखौ आङो गुरैनो खावलायो जुदि बे नोंथाङा फैनानै जुदि नों गावनो फेस खालामनानै मा खारनाव बेबायदि बुङो जुदि क्लेरिफिकेसन नोंनि लाइफआव फैनानै होफैनांगौ थाबैनो आरो जुदि नों होफैनो हाया जों लिगेलि थांनानै नोंखौ जुदि हमनांगौबा नोंखौ जों मालाबाबो माफ खालामा कारन जों अलरेडि केस फाइल जाखाबाय जोङो 2 मासनि गेजेरजोंबाबो मास मोनसेनि गेजेरजोंबाबो सप्ता खनसेनि गेजेरजोंबाबो नोंखौ जों एनि हाउ नागिरगोन कारन नोंनि थाखाय जों दिनै ओरैबायदि गाज्रि नाम मोनदों आरो जोंनि फेमिलि गासिबो बेकग्राउन्डआ बिराद गाज्रि नाम मोनदों ओंखायनो नोंखौ जों एनि हाउ हमगोन जों थैनानैबाबो नोंखौ नागारा आरो ओंखायनो नों जुदि हारसिंनो फैनानै दा जुदि नोङो क्लेरिफिकेसनखौ होफैयोबा एक्सकिउज नोंखौ जोङो माफ खालामनो हागौ बाखि जों माफ खालामा जों जुदि लिगेलि ट्रेन थांनानै नोंखौ मोनोब्ला आं बेखौनो बुङो स्टप प्लिज बेबायदि रिउमार स्प्रेड खालामनायखौ स्टप खालाम आरो साननानै नाय नंखाय खोथा मालायनि डिसकासाव उइदाउट एनि प्रुफ नोंसोरो जोंखौ बेबायदि भाइराल खालाम दा नायदो आब' हेलिनाया दिनै मा बुंखो बिथाङाबो गावनिफ्राय क्लेरिफिकेसन भिडिअ बानायनानै होदों नोंथांमोना नायलांबानो जाबाय दिनाव मोनसे खोथा होननानै बेखौनो सार्कुलेट खालायबाय जेबो प्रुफ गैया जेबो माबा गैयाबासिनो बे खोथाखौ बोरै फोथायगोन नङा होनबा बेनि उनाव मा जाखो बेनि उनाव लासैनो मोनसे भिडिअ फैबाय जेरावहाय सानै सेंग्राया सासे सिख्लाखौ गाज्रि खामानि मावनाय बे सिख्लाखौ
फार्स्ट खिनियाव आरो जेब्ला बे भिडिअआ स्टार्ट जायो बे समाव माने बे सिख्लानि खुगाखौ ओरै मुथेनानै जास्ट मेगनखौ आरो खाफालखौ नुयो आरो बेबायदि मोनसे भिडिअखौ लिक खालायबाय बेबायदि भिडिअ मोनसेखौ आं होननानै लिक खालायबाय बे भिडिअनि सिख्लाखौ बयबो दा आं होननानै बुंगासिनो आं आसरित मोनबाय भिडिअखौ नुबानो मिथियो जे बे आं नङा होननानै थेवब्लाबो मानसिफ्रा मानो आंखौ होननानै बे भिडिअनि सिख्लाखौ आंखौ होननानै मानो सानगासिनो आं मानसिफोरनाव सोङो जेनेबा आंनाव फन होनानैबो सोंहरबाय आरो जेनेबा नोंनि बेबायदि भिडिअ होननानै माबादों होननाय मानसिफोरनाव सोंबाय आं जेनेबा बे भिडिअखौ नोंसोरो फुल भिडिअखौ मोनजोबदों ना हाफ भिडिअखौ मोनदों होननानै बिसोर होनबाय मोखां जे नुयो बे जे मानसिनि बे सिख्लानि जे फुरा मोखां सेस बडिफोरखौ नुजोबो जे बे भिडिअखौ नुदोंना नुवाखै नोंसोर बेबायदि होनना सोंबाय आं बेबायदिखौथ' मोनाखै होनबाय होमबा आं मिथिबाय जे बे भिडिअखौ मानो आंखौ होननानै मानसिफ्रा सानगासिनो होमबासो आं मिथिबाय आरो इउटिउबावबो आं नुबाय जे जास्ट जिखिनि पार्टआव मोखां खोबथेयो आरोना बेखिनि पार्टखौल' बे हेलिनानि बे भाइरेल भिडिअआ ओंखारबाय एसेबां सेकेन्ड्सनि होननानै बे मोखां खोबथेनायखिनि पार्टखौल' देखायनानै ओरैबायदि खालायदों जेनेबा बे आंनिनो थार बायदि खालायनानै माबा खालायगासिनो आरो बे भाइरेल खालायगासिनो आरो बे बुस्थुखौ ओमफ्राय बाखि उनाव जेला रिभिल जायो मोखाङा बे पार्टखौ माने खोन्थियासै आरो आं सानबाय आरो बेबायदिखौ माने बेफोर गासिखौबो नुजोबनानै आरो आं सानबाय जे सोरबा बेखौ प्लेनिं खालायगासिनो मानोना फार्स्टआव मोनसे भइस नट बिनि उनाव मोनसे भिडिअ आं बायदि नुनाय सासे सिख्ला आंनिखौथ' मोनासै जेनेबा आंनियाथ' बेबायदि गैया आंनिखौ मोनिखाय मा खालायखो बिसोरो सासे आं बायदि नुनाय लुकालाइक आं बायदि सेम सिख्ला बे भिडिअनि सिख्लाखौ आंखौ होननानै दा बयबो सासपेक्ट खालायगासिनो नैबे सिख्लाखौ आरोना नैबे सिख्लाखौ बे सिख्लाया आं नामा बे सिख्लाया आं नामा नोंसोर बुंलाय बे सिख्लाया आं जानो हागौ नामा बे सिख्लाया जानो हागौ ओरै साइडनिफ्राय आं बायदि नुनो हागौ खिन्थु बे भिडिअआव फुल भिडिअआव बे सिख्लाया मोखांखौ अलरेडि रिभिल खालायखांखाबाय बेयाव नङा होननानै मिथियोबाबो नोंथांमोना आंखौ मानो बे सिख्लाया आंखौ होननानै सानगासिनो आं बेखौसो बिराद दुखु मोनदों आरोना आं जेला फार्स्ट मोनदों आंथ' फुल भिडिअखौनो आंनाव सोरबा हरदों फुल भिडिअ हरदों ओमफ्राय बे फट'नि स्क्रिनशटखौ हरदों खिन्थु आं जेब्ला सानै साथामसोखौ फन हरनानै सोंदों जे बेबायदि भिडिअ आंनि बेबायदि माबाखौ भिडिअ भाइरेल जादों होननायखौ नोंसोर फुल भिडिअखौ नुदों नामा होननानै जेला सोंबाय आङो होमबाथाय बिसोर होनबाय ओहो फुल भिडिअथ' बेबायदि नुवाखै खिन्थु मोखां खोबथेनानै बेखौ जेला खोनायो होमबासो आं सानबाय जे ओंखायसो माने मानसिफ्रा माने आं होननानै सानगासिनो आरोना थारमाने मानसिफोरखौबो ओरैबायदि खालायबाय दा बे बुस्थुखौ सोर खालायदों बा माबादों बेखौ जेबो हमनो हायाखै आङो दा प्लेनिंबो जानो हागौ मानोना बेफोरखौ नायोबाथ' प्लेनिं बायदिखौनो मोनदों आङो बिकज बे ससेल' भिडिअखौ ट्रिम खालायनानै बयनोबो सार्कुलेट खालायदों आरो फार्स्टआव भइस नट होदों बेफोरखौ नुनानै आं माने गाज्रि मानसिफोरनि बेबायदि प्लेनिंबो जानो हागौ होननानै आं सानदों आरोना आं बयखौबो ब्लेम खालायनो थाङाखै मानोना 5 बोसोर 6 बोसोरानो जालायलांबाय आं बे इन्डास्ट्रियाव खामानि मावनाया आं दिनैसिम जेसेबां खामानि मावबोदों आं अनेस्टलि खामानि मावबोदों मालाबाबो बेबायदि गाज्रि खामानि मावबोआखै आरो मोनसे रिक्वेस्ट इन्डास्ट्रियाव बेबायदि साफा सानै मानसिनि गाज्रि भिडिअ ओंखारदों होननानै गासैबो इन्डास्ट्रिखौ गासैबो फुल बर' इन्डास्ट्रिखौ जाज दा खालाम मानोना बयबो खस्थ' खालायो सासे सानैनि थाखाय जुदि बयखौबो होननाय जायोबा गोसोआव दुखु मोनो मानोना बहुत सिनियर आर्टिस्टफोरबो दं जोंथ' दाख्लैफोरसो फैनाय खिन्थु जोंनि सिगाङाव बहुत सिगांनिफ्रायनो बर' हारिखौ लानानै बर' हारिनि थाखाय फिल्मफोर बा हारिनि थाखाय नांथाब जिखिनि कालचारखौ जौगाहोनो थाखाय मानसिफोर बेयाव रिलेटेड जानानै दं बिसोरनि गोसोआवबो दुखु मोनो ओंखायनो मैया दाख्लैफोर बेबायदि भिडिअ भाइरेलफोर जानायफोरनि थाखाय माने बेबायदि फुल बर' इन्डास्ट्रिखौ बेबायदि बोजाबफानाङा मानोना गाज्रि मानसिफ्रा जेरावबो फिल्डआव थाखायो बेबायदि नङा जे जास्ट बर' इन्डास्ट्रियावल' दंबा बेबायदि अबावबा अफिसफोराव थांबाबो बेबायदि मानसि थागोन बा अबावबा माबा मोनसे माबायावबो थागोन बा पाब्लिकआवबो थागोन थ' बेफोरबायदि मोनसे सासे सानै मानसिफोरनि थाखाय फुल इन्डास्ट्रिखौ गाज्रि होननानै
जाहोनसै आरो दिनै आं बेखौथ' बुंनो हाला जे जायफोर गाज्रि मानसिफ्रा आंनि नाम लानानै बे भइस नटखौ बानायदों बा बे आंनि बायदि आं होननानै आंनि बायदि सासे एखे नुनाय सिख्लानि बे भिडिअखौ आं होननानै सार्कुलेट खालायनाय बेखौ बिसोरो मा जाहोननि थाखाय खालायदों बेखौथ' आं मिथिला जानो हागौ आंनि नामखौ गाज्रि खालायनो थाखाय खालायदों खिन्थु जाय खालायदों बे बुस्थुखौ बिसोरबो मिथिखायो जे बे सिख्लाया आं नङा होननानै आरो भइस नटआव जिखिनि खोथा बुंदों बेबो उइदाउट एनि प्रुफ उइदाउट एनि इनफरमेसनसो बे खोथाखौ ओरैनो होनलाबायनाय आरो ओंखायनो आङो बेबायदि सोरबाफोर माबा मोनसे होननाय बा बेबायदि भिडिअ सोरनिबा आलदा सिख्लानि भिडिअखौ आं होननानै भाइरेल खालायनायखौ आं बेबायदि बांद्राय बेबायदि सिरियासलिबो लायाखै आरो आं जेसेबांखि बे साननै सानथामाव आंखौ ट्रल खालायबाय आंखौ बेबायदि हेट कमेन्ट्सफोर होबाय गाज्रि मेसेजफोर हरबाय आं बेफोरखौ कमप्लिटलि बुजिदों मानोना बेफोर बुस्थुआ मिसलिड जानानैसो जादों होननानै आं सानदों बेयाव नोंथांमोननिबो फुल बेबायदि गोरोन्थि गैया आरो बेबायदि रायजोफोरनिफ्राय ट्रल बेबायदि गाज्रि कमेन्ट्स बेबायदि मोननानै आंबो मेन्टेल हेरेसमेन्ट मोनदों बेबायदि नङा जे आंबो बिराद बेबायदि भाइरेल ओंखारनांगौ बिराद कुल बेबायदि एकदम आरामसे दं बेबायदि नङा बिराद मेन्टेल फिजिकेल बेबायदि आंहाबो एफेक्ट गोलैदों आरोना ओंखायनो आं रायजोफोरखौ आरो खेबसे बुंबावो जे बे सिख्लाया आं नङा दा नोंथांमोना बे गुसुं क्लिपनि गेजेरजों बुजिखाबाय जानांगौ आरो जुदि नोंथांमोना बे गुसुं क्लिपनि गेजेरजों बुजियाखैब्ला आं भिडिअनि लिंकफोरखौ आंनि डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन नोंथांमोना थांनानै नायब्लानो जाबाय मोजाङै बुजिनानै नायदो बिथांमोना मा बुंदों नोंथांमोना थांनानै नायहैदो आं डिसक्रिपसनाव लिंकखौ होनानै दोनगोन दा नोंथांमोना हमनो हाबाय जे गोरोन्थिया सोरनि आरो माबोरै जादों बेखौ गासैखौबो नोंथांमोना एसेब्लाबो हमनो हाखाबाय जानांगौ बे सासे हिन्जावनि थाखायनो बा बे सासे सिख्लानि थाखायनो बे मोनसे रेकर्डिंनि थाखायनो दिनै जोंनि हारिया बयजोंबो मिनिजानायनि लामायाव थांगासिनो दङ बेनिखायनो लोगोफोर नोंथांमोना बेफोरबायदि फेक निउसफोर फेक बाथ्राफोर फेक भिडिअ बेफोरखौ नोंथांमोना शेयार खालामैयानो मोजां नोंथांमोना स्टप खालामनांगौ बेखायनो आं बेखौनो लुबैयो मानोना सासे सानैयासो जानो हागौ बिदि गासैखौबो साननाया जों सानग्राफोरनिबो गोरोन्थि दङ सासे सानैया बिदि जाबाय गासिबो एखे नङा बिथांमोना जोंनि हारिखौ जौगाहोनो थाखाय आरो जोंनि हारिखौ सिनायथि होनो थाखाय दिनै फिल्म इन्डास्ट्रियाव ओंखारबोदों नाथाय जोंनो बेफोरबायदि जोंनि एक्टर एक्ट्रिसफोरखौ बेफोरबायदि सासे सानैनि दायावनो जुदि जोङो भाइरेल खालामोब्ला नंखाय खोथाखौनो जुदि जोङो शेयार खालामनानै भाइरेलफोर खालामोब्ला अब्ला जोंनि हारिया मा जागोन बे हिन्जावा सानासै नामा एसेबो बे हिन्जावा बर' नङा नामा मानो बेबायदि गावनि हारिनि मानसिफोरखौ दिनै बेबायदि फानबायबायखो नोंथांमोना बेखौ साननानै नायदो लोगोफोर नोंथांमोना बे हिन्जावनि सायाव मा खालामनाया मोजां बेखौ बुंहरब्लानो जाबाय आंनि बायदिब्ला बे हिन्जावखौ हमनाया गोनांथार बे हिन्जावा मानि थाखाय मा जाहोननि थाखाय उइदाउट प्रुफ बे बाथ्राखौ बुंदों आरो मानो जेन' बिथाङा थाबैनो लाइभ फैनानै जों रायजो राजानि सिगाङाव बुंफैयो आरो निमाहा बिफैयो आंबो बेखौनो लुबैयो दा नोंथांमोना मा होनलायो नोंथांमोननि गोसोसै नोंथांमोना मा सानो नोंथांमोना मा बुङो बेफोरबायदि नंखाय निउस फोसावनानै बा नंखाय भिडिअ बानायनानै नंखाय रेकर्ड खालामनानै मालायनि जिउजों मानो गेलेनो सानो एसेबो साननाय गैला नामा खर'आव जाय बिथांमोना बेफोरबायदि भाइरेल जादों आरो जाय बिथांमोना बेफोरबायदि गाज्रि भिडिअफोर बानायदों बिथांमोननिसिमबो आं बेखौनो बुंनो सानोदि मा बिथांमोना एसेबो साननो रोंला नामा बिथांमोना एसेबो खर'आव साननाय गैला नामा बिथांमोना मानि थाखाय फिल्म इन्डास्ट्रियाव फैदों बेफोरबायदि खालामनोसो फैदोंमोन नामा बेफोरबायदि भिडिअ बानायनो थाखायसो फिल्म इन्डास्ट्रियाव फैदोंमोन नामा ना बिथांमोना गावखौनो सासे बिराद गिदिर मानसिफोरबायदि साननानै लाबाय नामा जेन' बेफोरबायदि भिडिअफोर खालामनो आरो नोंस्रा खर'आव एसेबो साननाय गैला नामा नोंसिनि थाखायनो दिनै बर' हारिया एसे एनै सिनायजादों आरो जुदि नोंसोरनि लामा ससेयाव बेफोरबायदि गाज्रि भिडिअ बानायनानै गाज्रि भाइरेलफोर जायोब्ला अब्ला जोंनि हारिखौ सोर मोजां बुंगोन अब्ला जोंनि हारिखौ सोर मिनियालासे थागोन नोंथांमोनानो एसे साननानै नाय नोंथांमोनानो जुदि बेफोरबायदि गाज्रि खामानिफोर मावनानै देखायोब्ला अब्ला गुबुन हारिफोरा जोंखौ मा बुंगोन जोंनि हारिनि सायाव मा बुंगोन ना नोंथांमोना बेखौनो लुबैयो जे बर' हारिनि फिल्म इन्डास्ट्रिनि एक्टर एक्ट्रिसफोरा बिदि बुंजानायफोरखौ नोंथांमोना लुबैयो नामा एसे सानदो नोंथांमोना बुजिनो रोङि नङा आरो आं बेखौनो बुंनो सानो दे जाय नोंथांमोना नंखाय भिडिअ होननानै फेक भिडिअ होननानै मिथिखानानैब्लाबो जाय नोंथांमोना फेक भिडिअ होननानै मिथिखानानैब्लाबो दासिमबो शेयार खालामगासिनो दङ बिथांमोना प्लिज अननानै बे भिडिअ शेयार खालामनायखौ स्टप खालामदो